खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसि आरो बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जानि मोनसे गोख्रों डिसिसन बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जाया बीटीसी खौ जेरैखिजाया दखल खालामनो थाखाय नाजाबाय थानायखौ नुनो मोनदों। आगु बे समाव मोनसे कमिटि दानानै बिटिआर ओनसोलनि थामहिनबा बीटीसी नि गंफ्रोमबो जे बियाब मोनफ्रोमबो बियाबनि गासै सुबुरुनखौ थि खालामनो थाखाय आरो बिथांमोनानो गासैबो बिजाथिनिफ्राय लानानै बायदिसिना थासारिखौ बिथांमोनानो नायबिजिरगोन आरो बे समाव मोनसे कमिटि दादोंमोन सा जिब्रैनि मोनसे कमिटि दादों आरो बे कमिटिनि गेजेरजों गासैबो डिसिसनखौ बिसायख'थिनि थाखाय बबे बियाबाव सोरखौ होगोन आरो बबे बियाबाव बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जा बे बीजेपी राजखान्थि हान्जानि जे बिथांमोननि मोनफ्रोमबो थासारि बे मोनफ्रोमबो थासारिखौ नायनो थाखाय बे समाव सा जिब्रैनि मोनसे कमिटि दादों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बीटीसी बिसायख'थिया बारा गोबाव सम गैला आरो बे बीटीसी बिसायख'थिनि आगुआवनो बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जाया सा जिब्रैनि मोनसे कमिटिनि लिस्ट बे समाव फोसावदों आरो बे फोसावनायनिफ्राय रोखा नुदों दे बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जाया बे समाव बीटीसी खौ जेरैखिजाया दखल खालामनो थाखाय नाजानाय बे नाजानाया सोलिबाय दंखौ बुंनो हायो। मानोना बे समाव नुनो मोनदों जे बीटीसी बिसायख'थि बे बिसायख'थिया बोहैथि बोसोर सेप्तेम्बर दानाव बीटीसी बिसायख'थिया खुंजागोन। मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया गावबा गाव दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय नाजादों, नाथाय बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जायाबो उनफिनना थायाखै। बीजेपी राजखान्थि हान्जाया बे बाराव टारगेट खालामदों बीटीसी खौ टारगेट खालामदों आरो बे समाव हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय लानानै गोबां दैदेनगिरिफोरानो बे समाव सा जिब्रै दे कमिटि दानाय बे कमिटि दानायाव नुनो मोनदों थामहिनबा दाफुंना लादों आरो बेनि गेजेरजोंनो बीटीसी बिसायख'थिनि बे सा जिब्रैयानो मोनफ्रोमबो सोलो बोलोखौ बे सा जिब्रैनि सुबुंफोरानो डिसिसन खालामगोन। बे सा जिब्रै जे कमिटि बे कमिटियानो डिसिसन खालामगोन दे बीटीसी बिसायख'थियाव सोरखौ बबे जायगायाव माबे बियाबाव होनांगौ। मोनफ्रोमबो आयदा बा सुबुरुन बे सुबुरुनखौ बिथांमोनानो होगोन आरो बे समाव टारगेट खालामदों बीटीसी खौ। आसाम रायजोनि आफादगिरि बिथां दिलीप सयकिया बुंदोंमोन बे बाराव मिशन बिटिआर होनानै बिथांमोना फोसावदोंमोन थामहिनबा बीटीसी खौ जेरैखिजाया दखल खालामनो थाखाय बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन। थिग बे लेखायैनो बे समाव बीटीसी खौ दखल खालामनो थाखाय आरो बीटीसीआव बीजेपी राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव सा जिब्रैनि मोनसे फारि फोसावदों। बे फारियाव सोर दं नोंथांमोननो गिबिसिनाव होनो थाखाय आखायाव लादों। बे समाव नोंथांमोननो बीटीसी खौ नायबिजिरनो थाखाय आरो बीटीसी नि मोनफ्रोमबो आयदाखौ थामहिनबा बीजेपी राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय मोनसे फारि फोसावदों, मोनसे लिस्ट फोसावदों। बे लिस्टआव थानाय मुंफोरखौ नोंथांमोननि गेजेराव होनो थाखाय ब्रेकिंनि हेफाजाबजों नोंथांमोननि गेजेराव होनो थाखाय आखायाव लादों। गिबि सिरियाव दङ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बेनि अनगायैबो एमपि दिलीप सयकिया थामहिनबा आसाम रायजोनि आफादगिरि बीजेपी राजखान्थि हान्जानि दिलीप सयकिया बिथाङा दङ। मन्त्रि रन्जित कुमार दास बिथाङा दङ। मन्त्रि जयन्त मुल्ला बरा बिथाङा दङ। मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा बे समाव दङ। मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङाबो बे लिस्टआव दङ। मन्त्रि कौशिक राय बिथाङाबो बे आफादाव बा बे कमिटियाव दङ। लेङाइ आफादगिरि रेखा रानी दास बर' थामहिनबा बीजेपी राजखान्थि हान्जानि आसाम रायजोनि लेङाइ आफादगिरि रेखा रानी दास बर' बिथाङाबो दङ। लेङाइ आफादगिरि अशोक भट्टाराय बिथाङाबो दङ। एमएलए अजय राय माइनरिटी मोर्चानि आइजो आफादगिरि सान्टियास कुजुर बिथाङाबो दङ। हायुङारि गौथुमनि सोद्रोमा बनेन्द्र मोसाहारि कमतापुर गावखुंथाय गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमा जिबेश राय बिथाङा दङ। बिटिआर ओनसोलनि मोनबा जिल्लाफोरनि आफादगिरि बे आफादगिरिखौ बेवहाय सरजाबनाय जागोन। बिटिआर ओनसोलनि मोनबा जिल्लाफोर बे जिल्लाफोरनि
आफादगिरि बे आफादगिरिफोरखौ बे समाव थिसननाय जागोनखौ बे समाव मिन्थिनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जाया जेरै खोथा होदों थिग बेबायदिनो बीटीसीखौ जेरैखि जाया गावनि आवथायाव लांनो थाखाय सोलो बोलो बिथांमोननि गोहो बे गोहोखौ बाहायनो थाखाय बे समाव नाजानायखौ बे समाव नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव सा 14 जन 14 जे मासि थामहिनबा बे समाव फारि फोसावदों। बे फारि फोसावनायनि गेजेराव गिबियावनो दं आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय लानानै दिलीप शइकिया रायजोनि आफादगिरि दिलीप शइकिया मन्त्रि अशोक सिंघाल आरो बेनि अनगायैबो पीयूष हाजरिका गोबां बेफोरबायदि गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरनि मोनसे मुं फारि खालामदों आरो बेनि गेजेरजोंनो गासिबो डिसिसनखौ बीटीसीनि जा बबे बियाबाव सोरखौ होनांगौ आरो माबे जायगायाव बे बिथांमोना गोहोखौ गोरासिन खालामनांगौ मोनफ्रोमबो जे सोलो बोलोआ बिथां सा 14 जननि गेजेरावनो जागोन आरो बिथांमोनानो थिरांथा खालामगोनखौ बे समाव नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारि खौरांखौ थामहिनबा फोसावथायखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों।